खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों जोंहा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि एग्जाम जागोननि थाखाय आङो दिनै कम्पिउटारनि माखासे गोनांथार MCQफोरखौ लाबोनाय जादों दै नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा बे ग्रेड 3 नि एग्जामानो जा ग्रेड 4 नि एग्जामानो जा मानो जोंहा बेहाय कम्पिउटारनि कुइसना 100% फैखायोखा दा बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखाय दिनै माखासे गोनांथार MCQफोरखौ लाबोनाय जादों कम्पिउटारनि आसा खालामदों गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो माखासे गोनांथार भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आरोबाव आं नोंथांमोननिसिम गिबियावनो मोनसे खोथाखौ बुंहरग्रोनो सानदों जायफोर नोंथांमोना आसाम हिस्ट'रिनि बर'नि MCQ नोंथांमोना फरायनो सानदोंबा गासै नैबेहाय नोंथांमोना 900+ नोंथांमोना बर'नि MCQ मोननो हागोन आसाम हिस्ट'रिनि बेखौ नोंथांमोना 50 राङावनो बायनानै फरायनो हागोन दै बेखौ नोंथांमोना बोरै बायनांगौ आं बेखौ एसे बुंहरनो सानदों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मबाइल नाम्बार मोनसे मोननो हागोन माने WhatsApp नाम्बार बे WhatsApp नाम्बाराव आंनो नोंथांमोना हरबानो जाबाय नोंथांमोना आंनो 50 रुपिस पेमेन्ट खालामना हरदो अब्लानो आं नोंथांमोननो बेहाय 900निबो बारा आसाम हिस्ट'रिनि MCQ आं नोंथांमोननो हरगोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दासिमबो लायाखैबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव WhatsApp नाम्बाराव SMS हरबानो जाबाय दानिया नोंथांमोना नायलांदो दिनैनि माखासे कम्पिउटारनि गोनांथार MCQफोरखौ दा बेहाय बुंदों आरो इन विच अफ द फलोइं फर्म डाटा इज स्टोर्ड इन कम्पिउटार होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बे मोनसे खोथाखौ गोसोआव आं एसे बुंहरग्रोनो सानदों दे बे बर' ट्रेन्सलेट खालामनो एसे मिस्टेक जायो दा बेखौ आं नोंथांमोननि थाखाय बेनिखायनो इंलिसखौ गिबियाव फरायग्रोनाय जादों दे गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबे महराव फाइलखौ कम्पिउटाराव दोनथुमनाय जायो होननानै बेहाय जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा बाइनारि अप्शन नाम्बार बिआ जोंहा कारेक्ट एन्सार दै इन विच अफ द फलोइं फर्म डाटा इज स्टोर्ड इन कम्पिउटार बाइनारि फर्माव डाटाखौ कम्पिउटाराव स्ट'र खालामनाय जायो अप्शन बिआ जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 2 नाम्बाराव एबा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों which is not an extension of a picture file on a computer बबे कम्पिउटाराव मोनसे सावमु फाइलनि फुवारनाय नङा होननानै जोंहा बर'आव बेखौ बुंदों आरो दा बे कम्पिउटारनिखौथ' बर'आव ट्रेन्सलेट खालामनाया एसेबाबो प्रब्लेमा जाखायो दा बेनिखायनो नोंथांमोना जेसां हायो बे माबाखौनो इंराजियावनो नोंथांमोना कम्पिउटारखौ फरायनो नाजाबानो जाबाय दा बेहाय बुंदों आरो which is not an extension of a file picture on a computer दा बेनि कारेक्ट एन्सार जाहैबाय JPEG PNG GIF बे गासिबो जोंहा बे कम्पिउटारनि माबानि पिक्सार फाइलनि बे एक्सटेनसनखा नाथायबा MBD बे नङा दे जोंहा अप्शन नाम्बार डिआ बेनिखायनो कारेक्ट एन्सार बेहाय दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों आइकनफोरा कामान्डफोर लांदां जायगा बेहाय बुंदों आरो आइकन्स आर फिल इन द ब्लेंक कामान्ड्स दा बेनि कारेक्ट एन्सार जाहैबाय फिक्सार कामान्ड्स दै आइकन्स आर फिक्सार कामान्ड्स अप्शन नाम्बार डिआ सिआ जोंहा कारेक्ट एन्सार फिक्सार आर आइकन्स आर फिक्सार कामान्ड्स नेक्स्ट सोंथियाव जोंहा मा होनदों Information, a combination of sound, video, text, graphics, and animation is called. खौरां, सोदोब, भिडिअ, बिजाब, ग्राफिक्स आरो एनिमेशननि मोनसे जथायखौ बुंनाय जायो मा बुंनाय जायो बेखौ जोंहा दा सोंथियाव सोंदों दा बेहाय नोंथांमोना मोनब्रै अप्शन मोननो हागोन माल्टिमिडिया होनना बुंनाय जायो इनफरमेशन ए कम्बिनेशन अफ साउन्ड भिडिअ टेक्स्ट ग्राफिक्स एन्ड एनिमेशन इज कल्ड माल्टिमिडिया अप्शन नाम्बार 4 आ जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्ट सोंथियाव मा होनदों गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबेया अपारेटिं सिस्टेम नङा होननानै जोंहा बुंदों which of the following is not an operating system नङा बेखौ जोंहा सोंदों गाहायाव होनाया बबे मोनसे अपारेटिं सिस्टेम नङा विन्ड'सआबो जोंहा अपारेटिं सिस्टेम लिनाक्सआबो जोंहा अपारेटिं सिस्टेम DOS बेबो जोंहा अपारेटिं सिस्टेम अरेकलआ जोंहा अपारेटिं सिस्टेम नङा दै दा बेनिखायनो जोंहा अप्शन नाम्बार सिआ जोंहा कारेक्ट एन्सार माने अरेकलआ जोंहा अपारेटिं सिस्टेम नङा दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों which of the following is the extension of notepad ना बेहाय बुंदों गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबेया नटपेडनि फुवारनाय होननानै बेहाय बुंदों दा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय फार्स्टनियानो txt बेनो जोंहा नटपेडनि एक्सटेनसन अप्शन नाम्बार फार्स्टनिया जोंहा कारेक्ट एन्सार दे नेक्स्टआव फैदो जोंहा BIOS is used BOIS खौ बाहायनाय जायो होननानै जोंहा सोंथियाव सोंदों बाय अपारेटिं सिस्टेमा बाहायदे बेखौ गोसोआव लादो BIOS बिनि फुल फर्मआ जाबाय बेसिक इनपुट आउटपुट सिस्टेम बिनि फुल फर्मआ बेखौ गोसोआव ला बेयो जोंहा थांनाय बोसोराव माने बे कुइसना फैदों बायदि मोनदों आङो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि एग्जामाव बबे मोनसेयाव फैदोंमोन आं गोसोआव गैला कुइसन पेपारखौ नायबासो मिन्थिफिनसिगोन आङो जायखिजाया BIOS is used by operating system अप्शन नाम्बार फार्स्टनियानो जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्टआव फैदो जोंहा मा बुंदोंना PAT नि आबुं मुङा मा होननानै बुंदों व्हाट इज द फुल नेम अफ PAT दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय एबा बिनि PAT नि जोंहा फुल फर्मआ जाहैबाय फाइल एलोकेशन टेबल जोंहा PAT नि फुल फर्मआ फाइल एलोकेशन टेबल माने सेकेन्ड नाम्बार अप्शना जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्टआव जोंहा मा होनदों
which is the Linux operating system. Linux operating system बबे होननानै जोंहा सोंदों बेहाय अपसनाव दङ private operating system, Windows operating system, open source operating system, none of this. दा जोंहा Linux operating system मा बियो open source operating system दै option number 3 दा जोंहा correct answer open source operating system. Linux जोंहा open source operating system दै दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आव मा होनदों नै in which graphics digital photos and scan images are typically stored with extensions such as BMP, JPG, PNG, TIF or GIF. दा बेखौ नोंथांमोना बर'आवबो फरायना नायब्लानो जाबाय बबे ग्राफिक्स डिजिटेल फट' आरो स्केन खालामनाय सावगारिफोरखौ सरासनस्रायै BMP, JPG, PNG, TIF एबा GIF बायदि एक्सटेनसनफोरजों दोनथुमनाय जायो होननानै बेखौ बुंदों आरो दा बेनि जोंहा कारेक्ट एन्सार जाहैबाय बिटमेटआव माने बेखौ स्ट'र खालामनाय जायो दे बेखौ गोसोआव लाबानो जाबाय अपसन नाम्बार फार्स्टआ जोंहा कारेक्ट एन्सार दानिया जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों नै गिबि फोलेरनि कम्पिउटारनि गाहाय बाहागोआमोन चिप कम्पोनेन्ट अफ फार्स्ट जेनेरेसन कम्पिउटार वास दा जोंहा गिबि फोलेरनि बे कम्पिउटारनि गाहाय बाहागोआ मामोननो भेक्युम टिउब्स एन्ड बाल्ब्स मोन दे अपसन नाम्बार जोंहा फार्स्टआनो जोंहा कारेक्ट एन्सार दा बेहाय आङो फार्स्ट जेनेरेसन कम्पिउटारनि बेहाय चिप कम्पोनेन्ट्सखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय जेनेबा भेक्युम टिउब्स आरो बाल्ब्समोन दा नाथायबा नोंथांमोना बेखौबो मिथिनांगोन सेकेन्ड जेनेरेसननि जोंहा चिप कम्पोनेन्टआ मामोन थार्ड जेनेरेसननि जोंहा कम्पिउटारनि माबाया मामोन चिप कम्पोनेन्टआ मामोन बेखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसन माबायाव कमेन्ट बक्सआव आंनो एन्सारखौ होनो नाजादों गासिबो सेकेन्ड जेनेरेसन जोंहा कम्पिउटारनि चिप कम्पोनेन्टआ मामोन बेखौबो आंनो खोन्थाहर बेनिफ्राय थार्ड जेनेरेसना बेखौबो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव खोन्थाहरबानो जाबाय मानो होनोबा बे अपसनावनो दंखायो सेकेन्डना बबे चिप कम्पोनेन्टआ ओमफ्राय थार्डनिया जोंहा बबे चिप कम्पोनेन्टआ बे दंखाजोबो दा बेनिखायनो नोंथांमोना हायाबा गुगोलावबो सार्च खालामनानै नोंथांमोना लोगो नायबानो जाबाय दा नोंथांमोना बे खामानिखौ मावोबा मा जागोन माने नोंथाङाथ' दा मिथिया नालाय फार्स्ट जेनेरेसननि कम्पिउटारनि चिप कम्पोनेन्टआ मा थार्ड जेनेरेसननि चिप कम्पोनेन्टआ मा दा नोंथांमोना बेखौ गुगोल खालामना नायोबा नोंथाङा बेहाय एन्सार होनायजों लोगोसेनो गावबो गोसोआव थागोन दा बेनिखायनो बे खामानिखौ नोंथांमोना मावबानो जाबाय दा आङो नोंथांमोननि थाखाय दिनै बेखिनि कुइसनखौल' लाबोनाय जादों दै आं नोंथांमोननि थाखाय गाबोननिफ्राय बेबायदिनो कम्पिउटारनियानो जा गासिबो माने जिकेनि सिङाव गोबांथार टपिक दङ बेखौथ' आं बुंखाबायनोसै दा बेनिखायनो आं जिके नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन सानफ्रामबो नोंथांमोना बेनिखायनो गासिबो चेनेलावल' आपडेट थाबाय थाबानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन गोजोन्थों